Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिस्लाव बयखौबो बराय हरबाय। गाइस लोगोफोर जोङो दिनै पार्टी जानो नागिरदों आरो खामानिसो मावदों आरो ओमफ्राय नै जों लेबारफ्रा माने 100 कालेक्सन खालामनानै बलार मासे बायबाय ओमफ्राय सेरेब एसे लाबोबाय दा नै दै फुदुंदों गां फुंनो। अरानो बेसे गिदिर देरदों माथो दाबो जों माबा दुङाखै दैया। र' दा बलारा बेसे गिदिर? 1 केजि होनोब्ला 3 केजि नामा? 3 केजि गाइस लोगोफोर नै। गिलिरथार माथो। दा दसे खामानि मावनानै नै ओंखाम जानायनि लाहार फाहार जाबाय नै दा बेदर रानगासिनो दं जोंना महरै बिथाङा बिराद बरिया बानायखादों खिन्थु ओंख्रि बिदिखौ सोर सोर ओंखाम जायो सोर सोर सेरेब लोङो लोंदो र' बेदरा रानगासिनो दं राखेबालाय बेसे बुरजा बुरजा गोलैखोलाय लागाव आंनो सेरेबखौ लुना हरलाय केकसो दांसैलै मोजांनो गोनो बयलार बेदर ओंखामा ओंख्रि बिदिनो बिराद साइस जादों नै नोगोर सासेजों गासिबो लोगोफोर बैयावनो माव दा गासै लोगोफोर ओंखाम जाखांनानै दा नै खामानियाव मावलायबाय आरो गासै लोगोफोर दा नै माखासे हामार दोलागासिनो दं ओमफ्राय जोङो दा नै लुबा प्रेक्टिस खालामदों नालाय लुबा प्रेक्टिस नांगौ जों दा बुस्थुआ जमा खालामना दोननांगौ आरो दा नै लुबा प्रेक्टिस थांगासिनो दं लुबा प्रेक्टिस खालामनांगौ सिनायलाय लाङालै केमेरायाव दा थिखांबाय इयाव थुलियाव थिखांबाय लुबाफोरला ख्लन गाइस लोगोफोर नै आर्मि केम्प बारि बे निसामारि एरिया नै आर्मि गारिफ्रा नैबे न'आव देनजार सोना बायना दोनजोबदों इनि आर्मि बास ओइखिजा आर्मि गारि दं नैबे आर्मि गारि गोजा नै गासिबो बा गाइस लोगोफोर जोंना दा खामानि गबाय आरो ना जों दा थांसै आरो गाइस लोगोफोर खामानियाव माने भिडिअफोरखौ आं लाबाय थानो हायासै माने खामानि मावनांगौ जाबायना आंबो नै आखाइफ्रानो गोसोम आगदानाबो गोसोम आरोना आं मबाइल हमनायखैयाबो मबाइलफ्रावनो माबायाफ्राव कभारफ्राव नांलाबायो गोसोम गोफानो नै लोगो सासे दं आंजों हाय होनब्रा हाय दा स्टेसनाव थांसै ट्रेननि एसे अल निसामारियाव स्टेसनाव मोनो नालाय निसामारि मोनसे दं ओमफ्राय निसामारि दं आरो ओमफ्राय बेखौ अल निसामारि होनो आरो दा नै बेयो गाब्रु दालां ओमफ्राय गाब्रु दैमा नै गाइस लोगोफोर जोंना नै ट्रेना सौहैबाय बे गारिजों थांगोन आरो गाइस लोगोफोर जोंना खामानि जोबबाय नालाय नै बे ट्रेनजों थांफिनसै थांलाय फैलाय आरो फुङाव फैबाय खामानि मावबाय नै दा नै मोनाबिलिजों थांबाय आरो दा गाइस लोगोफोर दा गाखोनोसै आरो जों